गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफोरा गंसे दालांनि थाखाय गोग्लैदों गोबां जेंना। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफोरा मोननो हायाखै दासिमबो सोरखारनिफ्राय हान्थामेला खालामनो गंसे मोजां दालां। बेनि जाहोनाव हान्थामेलानि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैदों आरो हान्थामेला खालामनायाव जेंना सोमजिदों होननानै दुखु फोरमायदों खौरां बिजोङाव ओनसोलनि रायजो राजाफोरा। बेनिखायनो बोसोरावनो खेबनै खेबथाम बानायनांनायनि जाहोनाव सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफोरा। रायलायनो मोनजेनदों। बे गोनोखो मुगायाव बाथुरिया गामि सिङावबो फैबाय। जोङो रायजो जानायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनहा दानानै गालांदों बे गामिखौ। दिनैसिम बेसेबां सरखार देरहालांखो, बेसेबां जेनलांखो, दिनै जेबो जोंनि बे दालांखौ सिंसागार लानाय जायाखै। जोङो गामिनि रायजोफ्रानो स्रमदान होनानै, औवा खांलायनानै, औवा बायलायनानै बे दालांखौ होनाय जायो। थांलाय फैलाय स्कुलनि गथ'फोर दैज्लां समफ्राव जोबोर असुबिदायाव गोलैयो। फारसेथिं लामायाबो जोंना हाब्रु दैज्लांबाथाय, फारसेथिं ककिला दैयाबो न'खरफ्रामबो लोमजोबो। दा बिनिखाय जोङो सरखारखौ, दानि सरखारखौ जोङो गोख्रोङै खावलायनाय जायोदि बे दालांखौ जाहाथे नायस'नो, जोंनि दालांखौ सरखारनि तरफनिफ्राय होनानै जोंनि स्रमदानखौ आजुरि खालामो। दिनै 1 नं बिजयपुरा दिनैसिमबो जोङो रायजो जानायनि खिथेराव बोराय बुरै माखासे थैलांबाय, जोंबो थैनो एसे बावला। होमबाबो दिनैसिमबो जोंहा गामियाव खुनु सरखारा जोंखौ माने नायसननो फैयाखै। फैब्लाबो बिदिनो थाथं फैसं कत'बार साफायना लाङो, जायाखै दिनैसिमबो। फिन जोङो निउसाव माने रायजोफ्रा नुथों होननानै हरनाय जादों, जाहाथे सरखारा एसे नायसननानै जोंखौ अननायनि गेजेरजों दानि बे सोलिबाय थानाय सरखारा जाहाथे जोंनि बे गामिखौ अननायनि गेजेरजों दालांखौ होयो। जों बेखौ फिन बुंहरनाय जाबाय आरो दा रायजोफ्रा बयबो आसा खालामगासिनो दङ। दिनैनि बे जोंनि 1 नं बिजयपुर गामिनि नैबे जिथुनाखि ककिला मराजाननि जोंनि गामि गेजेराव थानाय नैबे औवानि दलंखौ जों बोसोरे बानायनो गोनां जायो। बेयाव जोङो बोसोराव खननै बा खनथामखौ जोङो गामिनिफ्राय औवा खाङै खाङै मावनो गोनां जायो। दासिमबो सरखारा फैयो थाङो, फैयो थाङो। सिगाङावहाय जेरैबायदि कंग्रेस सरखाराबो जोंनि पन्सायत वासै हाबै हाबै गामि गामि हाबनानै सुक्ति हिसाबै बुंलाङो, जा जोंनि गामिनि मानसियाबो गावबुरा, सेक्रेटारि, एमएलए, एमपिफोरनो, एमएलए, पन्सायत प्रेसिडेन्टफोरनो आर'नाइ होनानै लिंहरनानै, आर'नाइ होनानै सोङोदि आरो सोंनायाव बुङो बिथांमोनहा, नोंसिनि दालांखौ एबार इलेकसन बायबानो मावना होगोन होननानै बुङो। नाथाय बै समाव कंग्रेस सरखाराबो बानायना होआखै। आरो फैयै फैयै दानि गोदान सरखाराबो बै समाव बुंलांदोंमोन नोंसिनि दालांखौ 1 नम्बराव लागोन होननानै। नाथाय दासिमबो दिनैनि थारिखआवबो माने बेफोर दालांनि बेबस्थाखौ लायाखै। आं बेनिखायनो खावलायदों, जाहाथे दा सोलिबाय थानाय सरखारानो बा जोंनि एरियानि पन्सायत प्रेसिडेन्ट बिथांमोनहानो थाबैनो नैबेखौ जोंनि एमएलए सारजों रायलायनानै जाहाथे बेफोर खामानिखौ मावो। आं बेखौनो आं गामिनि जानानै खावलायनाय थाबाय। दुखुनि बाथ्रा, 1974 मायथाइयाव जोंनि बे ककेला बिजयपुर बा 1 नं बिजयपुरा जोनोम मोन्दों। दिनै आबौ गैला, आबै गैला, आइ आफा गैला, थैलांजोब्बाय। बै समनिफ्रायनो, गामि जाजेननायनिफ्रायनो दिनैसिम नैबे दै ककिला मरा ककिला दै, बे दैखौ जों गभर्नमेन्टनिफ्राय बा रायजो सरखारनिफ्राय जोङो दिनैसिम जेबो सेंसन मोनफेराखै। जोबोद खस्थ'आव जोङो माने गोग्लैनानै दङ। बोसोरसेयाव खननै खनथाम मावनांगौ जायो। नै दाखालि बावैसो दैज्लांनि सिगां मावदोंमोन आरो दा नै महलय खाथियावनो बायजोबलायबाय। दिनै गामिया ज' ज' ओंखारनानै समदान खालामदों, मावदों, उफाय गैया। दुखुनांथाव बाथ्राया ओरै माने कुकिला सेन्टाराव जोंहा मोनसे। एम.इ. स्कुल, हाइ स्कुल दङ, एल.पि. स्कुल दङ। बेयाव थांनो थाखाय गथ'फ्रा जोबोद जारला। आरो हाथाय बाजार मोनसे बिराद गिदिर मोनसे हाथाय दङ। बे हाथाय बाजाराव जोंनि गामियाव गायनानै मोननाय मैगं थाइगं फानहैनो थाखाय, माइ माइरं फाननो थाखाय जोबोद जारला जाबाय थायो। आरो गहपुराव थांनाय, हस्पिटालाव थांनाय, बिदिनो गोजान गोजानाव थांनायाव जोंना बेनोमोन मेन लामाया। बे गामिजों माथ्र 1 नं बिजयपुर गामिल' थाबाया, बेयाव ओरैहाय ओरै सनाजुलि, 2 नम्बर बिजयपुर, 1 नम्बर बिजयपुर, थुरिबारि, गोबां माने ओरै खोलानि साइड आरो जोंनि बे अरुणाचलजों फैनानै ओरै गहपुर फारसे थांनांगौ जायो। आरो बे हाथायाव माने गोबां माल फाननाय बायनाय जायो। नाथाय बे दालाङा जोंनि थाखाय जोबोद माने खस्थ' जानानै दङ। दिनै गोबां सरखार बारलांबाय, गोबां सरखार बारलांसेयावबो नाथाय दिनै बे 1 नं बिजयपुर गामिनि दालांखौ दासिमबो नायस'नाखै। बानायगोन बानायगोन होननानै बुङो, खोथा होयो, नाथाय दिनैसिम जेबो गैया। जोङो दा जोबोद खैफोदावनो गोलैनानै दङ। नै दा बावैसो जोङो दिनै एसे मावनो हालायबाय आरो बेथ' बारा गोबाव जोरा, फैगोन दैज्लांनि सिगां सिगां बे आरो बायबावलायगोन। आरो बिदिनो रायजो राजाफ्रा बाजोब्बाय, बिराद गोलावथार। नै माने माबा जायो, खमसे खम बेसेबां जागोन बेयो, 50 फुटआनो जायो। दा रायजो राजाफोरनावथ' औवायानो गैला। फारसेथिं जों ककिला दैया औवा बागानखौ लांजोब्बाय, बारि बागान लांजोब्बाय, माइ गायनो फुनोबो हाला। ओरै फारसेथिं दैनि दिगदार, फारसेथिं दालां दिगदार, दालांनि थाखाय दिगदार। जोंनि बिजयपुर गामिया माने जोबोद खैफोदाव जानानै दङ नैबे दालांनि थाखायनो। बेनिखायनो जोङो दिनै बे दालां बानायनायनि गेजेरजों रायजो राजा बा सरखारखौ जोङो खावलायनो लुबैदों, अन्नानै दानि सरखारा नायसनबायनानै जोंनो बे 1 नम्बर बिजयपुर गामियाव चिरस्थायनि थाखाय, जुग जुगनि थाखाय मोनसे दालां हमनानै होयोबा जोंनि रायजोआ जोबोद गोजोनगौमोन।